खुलुमबाय फिन जानला मोनला एसबी यूट्यूब चेनेलाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला जेन नोंथांमोना गावनि होननानै निमाहा होयो। आं फंनैसो बाथ्रा फोरमायनो सानदों। आं जा मोनदांथि आंनाव जा भिडिअखौ सानथामसोनि सिगाङाव लानांगौमोन, आंबो सासे न'खर बा फेमिलि दङ आंहाबो, बेखायनो आबादाव आंहाबो एसे मुखुब, बेखायनो भिडिअखौ सिगाङाव लाबोनो हायासै बा आंनाव बिदि स्क्रिप्ट लानानै स्पिच होनायनि कुनु एक्सपिरियेन्स गैखाया, कन्टेन्टफोरबो इदि लाफेरखायाखैमोन। बेखायनो दिनै जा मिथियो ओरैनो जास्ट जालांनाय खायसे जोंनि बिटिआर हालामाव गुलाय गुजाय जानाय, बेखायनो जायफोर बाथ्राया ससियेल मिडियायाव ओंखारबाय थादों बा मिथिखायो बयबो बा नुखादों, बेनिनो जोंनि बाक्सायावबो सासे नेरसोन मुंनि बिथाङाबो जेल जादों। जेल जानाया ओरैबायदि जाहैबाय, बिथाङा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालायदो जाहैबाय, बेखायनो बिथांखौबो बै भाइरेल भिडिअआव मा दङमोन बिथाङा मिथियाखैबो जानो हागौ। बै एसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो बिथाङा दिनै जेलाव दंहैयो। बैखौनो लानानै आङो नोंथांमोननि सिगाङाव बिथांनि न'खरजों फेमिलिजों मा मोनथिनाय आं बेखौनो फोरमायनो सानदों फारियै। सिङावहाय आङो भिडिअखौ होलांगोन, जोबजासिम नायलांबानो जाबाय। बाथ्राया जाबाय, बिथां नेरसोन नार्जारिनि न'खरनिया फोरमायनाय बायदिब्ला, बिनाव मोननाय बायदिब्ला, जे बिथाङा ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ भाइरेल भिडिअ शेयार खालामफ्लांदों, बिनि थाखाय आयेना बिथांखौ साजा होबाय। आयेना साजा होनायनि सिगां बिथाङा जायफोर भिडिअखौ सोरनिमोन, माबायदिमोन आरो सोरनि एकाउन्टनि बेखौ नाया हसिया शेयार खालायफ्लांदों जाहैबाय। बिथांनि न'खरनिफ्राय आं मोनथिबाय। दाख्लैयो आङो थांनानै सोंहैबाय जे घटनाया हरनि 12टामोन, माने 12 बाजि, रबिबारमोन। बाथ्राया ओरैबायदि, बे साननैसो सिगां गोदान जोनोम मोननाय नामफोरखौथ' मिथिखायो, दा आं बुंथ'लायला। बिथांमोननिबो फंनैसो गाज्रि राव ओंखारदोंमोन बेयाव। बै भिडिअजों सोरबा कानेक्ट बानायखो बेखौ मिथियासै बिथाङा, शेयार खालायनायनि जाहोनावनो हमजादों। दा दिनै बिथाङा जेलावसो दङ, बेल लायाब्ला गवा होनना मोनथिदों आरो। दा बेखायनो खायसे भिडिअफोरखौ नायनांगौ, जे सिङावहाय मा लिरनाय दं, सानौ होयै नायोब्ला मोजां, जाहाथे गोरोन्थिया जाया। जानायनि सिगां एसे गावखौनो सांग्रांथि लानांगौ। दुखु मोननाया बेसो, बिथांनि न'खराव रावबो बिदि गोरों मानसि गैयाबो जानो हागौ, बा गामिनिफ्राबो एसे साहस खालामाखै, एसे गिनाय मोनदों। खिन्थु खायसे बाथ्राखौ मिडिया सिडिया लिंनानै होयोब्ला एसे हेल्प जाहैगौमोन, आं बेखौ सानदोंमोन। बिथांमोना बेखौबो खालायाखै, जे आंनि फिसायादि मायबा मोनसे दाय जाबाय, बेखौ नोंथांमोना जोङो जयैनो थांना माबा मोनसे सावरायहैनि, बेबो गैया। बिदिनो साननै जालांबाय, साननै जाहैबाय। साननैनि उनाव क'क्राझारावसो मोनहैदों होनना खोनादों जाहैबाय।
बेनि उनाव हेल्प लानोथ' जायासै बिसिना फरायसा आफादनावबो लायाखै बा निउसावबो मोनाखैमोन आरो थ' आं बैयाव आंजों कन्टेक्ट लाहरबाय गारि दङ नालाय आंनियाव गारिखौ सोंहरबाय जे नोंथांनि गारिखौ नांगौमोन क'क्राझाराव थांनो मानोखौथ' नोंथांनो दा फारियै खोन्थागोन नों फैग्रोदो ओरैनो होनना बुंनायखाय आंबो थांबाय बेखिनियानोमोन बाथ्राया आंखौ लिंहरदों लिंहरनायनि उनाव ओरैबायदि जाहैबाय बिसिनि न'खराव रावबो दल संगठनदो माने सेराव थाङाखै आरो गामब्रा दोङो गामब्राजोंबो खबर गैलाया माने बाथ्रायाथ' आरो सब समाय जाय न'खराव दुखुआव गोलैबाय बिसोरना टेनसना बेनो मानसिखौ जों बहा मोनगोन बिदिसो खिन्थु जों बोरैहाय मोनगोन बेखौ बिसिनाव माइनाव फैयाखैबो जानो हागौ दा आं सोंहैनानै नोंसोर निउस होआखै नामा मानसिया बहा दङ सोंथाराखै नामा ओमफ्राय ओहो जायाखै जेबो जोङो बिदि भिडिअ सिडिअबो होआखै जास्ट मानसिखौ जाय भिडिअखौ लानानै शेयार खालामफ्लांदो बेखौल'सो दानगोन होनना बुंदों बेखायनो जोंबो बेसे लासै थाङाखैमोन बाथ्राया बिदि नङा जे जोंनाव बिटिआर हालामाव नंखाय बांखायैनो दाख्लैफोर सानै जोंना बेबायदि अलखदाव गोलैनानै जिउ खहा जाबाय थ' बेखायनो उनफ्राव जोंबो सांग्रांथि जानांगौ बिनि उनाव जोङो बिनि न'खरनिफ्राय आङो कन्टेक्ट लाहरबाय जे बिथां ओरैबायदि नेर्सोन नार्जारि बिथाङा न'खराव एसे अलखदाव गोलैना दोङो जे बिथाङा क'क्राझार जेलावसो दङयोनो जे बिथाङा न'खराव मोनसेबो निउसाव हगारनाय जायाखै बिदि होननानै आं लाबोबाय जोंथ' थाबैनो थांनांगौ आयेननि बेबस्था लानानै बा बर' आफादनि दल संगठनफोरखौ लोगो हमनानै आबसुआनो जा बा राजखान्थि दोलोनो जा बेफोरनाव जोङो माबा मोनसे फंनैसो एडभाइस लानानै मा राहाजों बा सोरनिबा सहायजों बोरैबा जों बिथांनि नर्मेलै जाय केसफ्रा उइद्र' जाफिनो बा लाबोफिननो हायो बेनि सहाय नागिरनांगोन होननानै आं बुंनायसै आरो थ' बिनि उनाव तामुलपुराव जों फैनानै बिथांनि न'खरखौ बड'लेण्ड रादाब जायखौ बुङो बड'लेण्ड रादाबाव जे निउस हगारनांगौ बिथांनि न'खराव ओरैबायदि अलखदाव दङ दा दिनैसिमबो मानसिखौ मोनाखै जे निउसाव हगार आं बिनि उनाव तामुलपुर आनसलिक अफिसाव फैनानै एसे सोंनायसै जे ओरै थोरै जाबाय बिथांनि बिसिया ओरै थोरै बुंदो दा फिसाया क'क्राझाराव दङनो ओरैनो बिथाङा मिडिया माने निउसखौ बानायबाय थायो बड'लेण्ड निउस बड'लेण्ड रादाबखौ जागोन बेनि उनाव बे निउसखौ बानायनाय जाबाय बेनि उनावसो बेनिफ्राय जे नोंथांमोन बे निउसखौ आं दा हगारगोन नोंसोरो क'क्राझारसिम थांनानै सासे मानसि आं खोन्थाहरगोन नोंसोर खबर लाब्लानो जाबाय जे जेरैहाय हायो जोंबो हेल्प होनोसै स' बिनि उनाव जोङो क'क्राझार रावना होबाय बेनिफ्राय न'खरा सानबाय डाइरेक्टलि जोङो आयेननि मानसि लाबा हामगोन नामा उकिल सुकिलनि बाथ्रा बुंदोंमोन जे केसाथ' एसे नर्मेल जानांगौमोन जोङो बर'नि दल संगठनजों एसे सावरायबा सिगाङावनो एसे मोजां जागौमोन होननानै आंबो बुंदोंमोन खिन्थु बिसिनाव बानायनाय जायाखै बा लोगो हमखायाखैमोन दुखुनांथाव बाथ्राया बेसो जोङो उकिलनिबो बाथ्रा बुंदोंमोन उकिलाथ' आरो जाय रेजिस्टार केस जायो बेल लानो गोनां जायो बेनि उनावसो उकिल नांगौ जायो जोङो उकिलखौ लाथ'वाखैमोन बेनि उनाव जोङो क'क्राझार थांबाय थाबाय थाङै थाङै खायसे भिडिअ दोङो आंनाव
नोंथांमोना बेखौ सिरियालि नायलांबा नुगोन आं बिथांनि न'खरजों जा हेल्प हायो बेखौ खालामदोंमोन। बेनि उनाव आंबो खायसे अलखदाव गोलैयाजासे आंबो सांग्रांथि थादोंमोन। बेखायनो बयबो खायसे खायसे भिडिअसफोरखौ जानला मोनला शेयार खालायनाङा। बाथ्राया जाहैबाय आंनिबो फंनैसो एसे बुंनोसै, बुंब्लाबो जायो बुङाब्लाबो जागौमोन, थेवब्लाबो आं बोरैहाय हेल्प मोननाय आंनि बागैबो एसे फोरमायनो सानफाबाय। जे घटनाया ओरैबायदि, आं लामायाव जाय भिडिअसखौ खालामलांबाय, थाङै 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 जों सहैबाय क'क्राझार थानायाव सहैनायनि उनाव जाहैबाय आंबो माने बे भिडिअखौ माने क्ल'ज खालामाखैमोन, माने अफ खालामना लाफ्लाङाखैमोन आरो। बिनि उनाव असिया लेंहरबाय, नायनो हागोन नायदो, नोंथांनि फेमिलि फैदो ओरै होननानै। आंबो हाबहैफ्लांबाय। हाबहैनायाव जाहैबाय आंनाबोथ' भिडिअ अन थाफ्लांबाय नालाय, बे अनाव ओरै बोरैबा नुगोन खोमा होननानै नायसनफ्लांबाय आंबो। बे ओमफ्राय सासे कनस्टेबोल थायो नामा, रिपर्ट माबा जायखिजाया बे सिडि रिपर्ट बानायग्रा, केस फाइल बानायग्रा नामामोन, बिथाङा बुंनायसै नों मा खालायदों बेफोरखौ? ओमफ्राय सोंबाय आंबो, गै सार जेबो होनो, मा खालायनाय जादों बे भिडिअआ मानो बानायदों? जोंनो हाया, पारमिसन लानांगौ मिडियाफ्रानो, जानला मोनला बेयाव पारमिसन गैयाबासिनो नों मा खालामदों होननानै। नङा सार आङो बोरैबा थांफ्लांबाय, भिडिअआ खालायफ्लांबाय बिदि होननानै निमाहा बिनाय थादोंमोन। थेवब्लाबो आंनिखौबो मबाइलखौ बिथांमोना लाखिना दोनथ'बाय। बेनि उनाव आं जेबो फुटेज लाबोनो हायासै आरो। बेखायनो आंनावबो गोरोन्थिया जाया नङा जाफ्लांबाय। बेखायनो खायसे गोरोन्थि जानायनि सिगां सांग्रांथि जानांगौ। सांग्रांथिया जाहैबाय बेनो, आङो भिडिअ खालायफ्लांबाय सिङाव, आंनि मबाइलखौ सिज खालामबाय असिया। बेनि उनावहाय आंबो दसे वेट खालायनांबाय। आङो जायफोर लिंकखौ लानानै भिडिअ सिडिअ जेबो आंनाव बिदि गैखाया, दल संगठन बर'नि जायफोर एबसु, जोङो बांसिनै एबसुखौ मिथिगौ, आरो जाय राजखान्थियारि बिथांमोनखौ आंनाव बिदि कानेक्सन गैयामोन। बेखायनो बै मबाइलजों आं कन्टेक्ट खालायनो होननासो लांदोंमोन। खिन्थु आंनाबो एसे भुलावनो बा सानस्लाब हायैयाव बै भिडिअखौ लाफ्लांनायाव आंनाबो मबाइला दसे सम सिज जाना थायो। बेनि उनावहाय बिनि न'खरा जे बिथांखौ लोगो हमबाय, लोगो हमनायनि उनाव बुंबाय जे बिथांनि खबराथ' एसे गाज्रि, नोंथांमोना बेखौ दिनै लांनो हानाय नङा, बा बिनि केसा रेजिस्टार जाबाय होनना बुंबाय आरो। एसे सिगाङाव फैयोमोनब्ला एसे हेल्प जागौमोन, नोंसोरनाव बेखिनियाबो गैया। बेखायनो दिनै बिथाङा जेलाव थांसिगोन, नोंसोरो उनावहाय आयेननि बेबस्था लानानै दरननो हागोन बिदि बुंहरनायसै आरो। ओमफ्राय आंथ' आरो आंनाबो गोरोन्थि जाबाय, आंखौबो बारा रायज्लायनो सम होआसै आरो, आंजों रायज्लायासै, आंबो एसे साइडआवसो थानांबाय। जों थायै थायै बेलासिनि 4 बाजि जालायलांबाय। गिबियावनो जोङो 11थासोआव मोनहैदो आरो, 11थासोनिफ्राय 12थासोआलासै, 12ता 1तासिम बिथांनि नेर्सोननि फेमिलिया सावरायबाय थाबाय, मा खालामनाया जागोन मारै मारै। ओमफ्राय हायासै। बेनि उनाव जों फैफिननो नागिरब्ला आंनाथ' आरो बिथिं मबाइला थाबोबाय। आं दा मबाइला थायोब्ला आंहाबो न'खराव अनलाइन दा क्लास सोलिबाय दङ नालाय, बे मबाइलखौ मा राहाजों आं दिहुननो हायो बेखौसो सिन्था आंहाबो। उनावहाय गोमोनजों गोथांजों सिरिफाबाय होननाया बेबायदि जायो। गोमोनजों गोथांजों माने उलु लगत बग्रि परा
होननाया माने साना हसिया खायसे जिनिसखौ नोङो शेयार खालामलाबायोबा नायनानै मिथिया बुजिया नों सेन्टिमेन्टखौ लादलाबायोबा जायखिजाया समावनो जाय खामानिया जोंनि जाथिनि मोजां जागोन बे खामानिखौ साननानै मावनांगौ। जाय खामानिया जाथि धोरोम हारिनि खहा लाबोयो बे खामानिखौ दा माव। बेखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय। आं जाय माने आंनाबो ब्रेना बिसिमालासै मोजां गैखायामोन नालाय आंबो टेनसनाव थाबाय। बेनिफ्राय आं उनाव साननायसै 7 बाजिबाय थेवबो असिखौ लोगो मोनासै। बिनि उनाव असिनाव सोंबाय, असियाथ' गैया। दा जायफोर लादोंमोन बिथांमोना हरनो हाया असिनि अर्डार गैयाब्ला। दा नों दसे नेथ'। असिया रेलियाव थांदों। क'क्राझाराव दाख्लैयो रेलि जादोंमोन होमब्ला खालि मंगलबारनि जोंबो बे खालिनो थांदोंमोन खबर लानो। थ' बैयाव असिया थाब सफैयासै। प्रग्रामाबो हरनि 7टासो जादों खोमा, 7:30टासो। थेवबो जोबाखै आरो। दा जोबाब्लाथ' बहा मोननो। बेखायनो आंबो नेबाय। नेनायावनो एसे सानफ्लांबाय आंबो, जोंनावथ' सेन्ट्रेल अफिस दं, एबसु अफिस, बेयावनो आं खनसे खबर लाहैनोसै। थांफ्लांबाय। थांनानै एसे एडभाइस लानायसै, सार जोंहा ओरै जों तामुलपुरनिफ्राय फैदों जे जोङो सारमोननिफ्राय एसे हेल्प नांगौ। बाथ्राया ओरै थोरै जे बिथांखौ लाबोबाय ओरै थोरै जानानै दा बिथाङा जेलावसो थांबाय। जोङो बेखौथ' राहाखौ हाला। बिनि उनाव सेन्ट्रेलनिफ्राय डिस्ट्रिक्टआव फाथायनायसै। बिनि उनाव डिस्ट्रिक्टआव खबर लाहैबाय। बिथाङा सोंनायसै जे नोंसोरनि जों तामुलपुरनि गामिया पुबकुसुता, थानाया तामुलपुर, एड्रेसा श्री समल बर', बिफानि मुङा जंगा बर'। बेनि उनाव सार बिथांमोना बोरैहाय सल्भ खालामखो बिथांमोनाव बेखिनि सहायखौ मोननानै जोङो बेनि उनाव सारमोननि रिकुवेस्टआव आङो बे मबाइलखौ थांनानै असिनिफ्राय डाइरेक्टलि रिसिभ खालामनानै लाबोफिननो हायो। थ' बेबायदिनो खायसे खामानिफोरखौ साननानै मावनांगौ। गोरोन्थिया जाहाथे जाया। जाब्लाबो मालाब्ला सोरनिबा सहाय नांगौ जायोबा नों खाथियाव लोगो मोननाय सोरबा सिनायनाय आफादफोरखौ, एबसुआनो जा बा राजखान्थि दोलोआनो जा, बेबायदि हेफाजाब लानानै नों गावनि हानायखिनाखौ बिथांमोना खालायगोन। हायैया आयेननि बेबस्था थांगोन। थ' बेखिनियावनो आंनि फोरमायनो गोनाङा जे आङो बिथांमोननि जिल्लानि आफादगिरि सेक्रेटारि सारमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। जेन आंनि निमाहा बिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै फिन आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना कमेन्टफ्राव हरजागोन बा माब्लाबा फिन हायोब्ला सोरखौब्ला लोगो मोनब्ला आंनिफ्राय गोजोननाय हामलायनायखौ मोनगोन। आंखौ जाय हेल्प खालामनाय बिथांमोना क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनिमोन। इनिफ्राय आंनाव सोंदोंमोन जे नोङो जिल्लानि, नों बाक्सा जिल्लानि नों सोरखौ सिनायो बा जोंनि जिल्लायाव थानाय, आं एड्रेसखौ होनाय बेखिनिखौ बुंनानै आङो बिथांमोननाव हेल्प लाहैदोंमोन। गोजोन्थों।